बिदि जायोना बोथोरा आं जेब्ला दुगैनो नागिरो होमबा हानानै होलायबाय आरोना जि जोम सुखांजोबनानै दुगैनो रेडि जादोंमोन आं बेयावनो अखा थाइफ्रिनानै होलायबाय आरोना गासिबो फिसाफोरनि गोजा लोगोफोर नै ओरैबायदि जि जायो आरोना नैलाय दा अखा हागासिनो दङ नै हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरोना अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै नोंथांमोनाथ' नुखाबाय अखा थाइफ्रिगासिनो दङ ओमफ्राय दा आङो फ्रेश जाना लानोसै मावलु मावला मावनानै एकदम एसे मानलु मानला मोनबाय बेखायनो आं दा दुगैनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर नै बे बुस्थुखौनो दहायो खामानि मावखांस्रांनानैहाय खादोंमोन आरोना आङो ओमफ्राय एसे मानलुनाय मोनबाय लकेल सबाय बिमा बियो लोगोफोर दा ओमफ्राय दुगैनोसै नै अखायाबो खोरोमलायबाय नै सान्दुंसो दुंदोंमोन ओमफ्राय दा अखा खोरोमदावलाबाय नै बारा खोरोमनाङा दे बारा खोरोमनाङा स्लाइड खोरोमनानै एसे हाबानो जाबाय आरोना बोथोरनि बायदि आरो गावबागाव बोथोर नङा होनबा दा बेखायनो नै थमक थमक हालाबायो आरो जायगा बेबायदिनोसै बारबो बास्रायलायबाय एकदम दोमैलुलु आरोना बोथोरा मासे मोजां जादों आरो दा आङो दुगैखांबाय लोगोफोर फ्रेश जाखांबाय ओमफ्राय मा देलायनो आरोना दहायनि फोथायानो दङ दहायनि सिन्दुरानो दङ आरोना माने आंना दुगैखांखानायसोखामोन ओमफ्राय एसे खामानि मावनानै मानलु मानला मोननायखाय आरो आङो दुगैफिनबावबाय ओमफ्राय दा जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा शेयार खालामनो आङो नोंथांमोननो बेनो जाहैबाय दिनै आंना सारा फैगासिनो लोगोफोर दा बेनि थाखाय आङो जगार खालामदों आरोना मा जगार खालामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना जगारानो जाहैबाय बेनो आरोना नै नोंथांमोना नायदो गय जरा फाथै जरा लादों आङो ओमफ्राय नैबेयाव आंनि सनानि आन्थि ओमफ्राय नैबे सान्दिनि माला आरो बेखौ मानो लादों होनबाथाय नैबेयाव आरोना नैबे सान्थियाव रुपा सान्थि थुलुंसि सान्थि एन्ड सना सान्थि आरोना बेयाव दा आंनि हासबेन्ड सफैबा आङो बेखौ सान्थि सारनानै होगोन आरोना ओमफ्राय गय फाथै जरा नेवसिगोन आरो बेनो लोगोफोर दा आं बेखौनो जगार खालामनानै दोनखाबाय आरोना ओमफ्राय बेवहाय माने माइरंबो दङ आरोना लोगोफोर आं माइरंखौ दहाय खिथानो बावदोंमोन ओमफ्राय दाहा सफैबानो माने लांगोनायाव बे नियम निथिखौनो खालामसिगोन आरोना ओमफ्राय दुगैयै लोबै न'आव हाबसिगोन आरोना गथ' गथाय दं हिसाबै माने डाइरेक्टलि आं न' सिङाव हाबनो होखाया ओमफ्राय आरो बेफोर नियम निथिखौनो खालामबोनाय हिसाबै दा जोंबो खालामो आरोना जोंना नियम निथिया बेनो गुबुनफोरनिया गुबुन नियम निथि खालामो जानो हागौ ओमफ्राय दा आङो जा नियम निथिजों आं खालामो बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय ओमफ्राय दा आंनाथ' रेडि जाबाय ओमफ्राय दा मोनानि डिनारनि थाखाय आङो थांनो ओंखारदों आरो आं रेडि दा ओमफ्राय ओरैजाय मामि फिसाया उन्दुगासिनो दं आरोना बोरो मामि फिसाया उन्दुगासिनो दङ ओमफ्राय दा आङो बेखौ फोजादोंमोन थांफालानो आं हारसिं थांनाय जासिगोन आरोना हारसिं थांनानै फैनोसै आङो ओमफ्राय बिदाखौबो आङो दा लेखा फरायनो होखाबाय फरायखादो होननानै दा ओमफ्राय बिफा फैबाथाय माने हुलुस थुलुस जाखाया आरोना बिफाजोंनो रायलायनाय गेलेनाय बेबायदिनो आरोना फरायनाया जाखानाय नङा ओंखायनो आङो सिगांग्रो फरायनो होग्रोखाबाय आरो ओमफ्राय दा आं थांनोसै लोगोफोर दा मोनाबाय ओमफ्राय अखायानो हागासिनो आरोना साथा लानानै फैबाय आं गारिबो लाबोजाला बेखायनो आङो थाबायनानै फैबाय फिसाफोरखौ गारनानै आरोना दा थाब थांसै थाब फैनोसै एकदम फिसा दान दे मोदोम नै बेयाव बुस्थु लानो हाबफैलायबाय आरोना आङो लाबाय आं मा नांगौ लाजोबबाय फिसा आरोना जे हागासिनो सफैबाय आङो हम मोनबाय दोहो थाबायनानै थांनानै फैनायनि खोथा नालाय ओमफ्राय आङो एसे बुस्थुफोरखौ लानानै फैबाय आरोना फिसाजोआबो आंना सिथों ओमफ्राय
नैबे जाहैबाय आंनि पटल गुन्द्रि गोखै एन्ड टमेट' ओमफ्राय बोरमा बेदर ओमफ्राय हाइजें एसे सामब्राम गुफुर एसे ओमफ्राय नैबे दङ मटन मसाला आरोना मटन मसाला एन्ड चापाति बेखिनियानो लोगोफोर दा आङो संसै आरोना धुमधाम संसै लोगोफोर दा आंना गासिबो रेडि जाजोब्बाय आरोना ओमफ्राय साराबो सफैबाय ओमफ्राय दा जोङो डिनारखौ सुरु खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननो खिन्थानोसै दा नै आंना ओंख्रिया रेडि जाबाय नैबेयो थारुनजों नाजों आरोना थारुनजों नाजों ओमफ्राय नैबेयाव दङ बोरमा आलु टमेट' आरोना बेल' जेबो बानायासै अब्ला जों दा डिनारखौ जानोसै ओमफ्राय भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो